सामथाइबारि गामियाव सासे देरफुनाय गथ' दंमोन। मुङा बिनि रोंसार बसुमतारी। सानसेखालि बियो हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादखौ उथ्रिबाय। सेथि थाखोआवनो गासै 89% नाम्बार लाखिनानै बेबो साइन्स स्ट्रिमाव। फरायनायाव मोजांखाय बिखौ बिमा बिफाया जोबोर अनो, फोरोंगिरियाबो अनो। बिनि फरायनायखौ नुनानै सासे फोरोंगिरिया बुंबाय, रोंसार, नों मा जानो सानो? मा फरायनो नागिरदों? आं मेकानिकेल इन्जिनियार जानो सानदों, रोंग'साया फिनदोंमोन। फोरोंगिरिया बुंबाय, औ दे, जोबोर मोजां। थाबैनो बिदिब्ला बेचेलर अफ टेक्न'लजियाव एडमिसन लादो। गथ'आ ब्रायैनो बिफानाव बुंहैबाय, आफा, आं बिटेक फरायनोसै। अब्ला बिफाया बुंबाय, बाबा, फैसा हानाय नङादां, BSc खौनो फरायदो। औ आफा, फंबायाबो हस्टेलाव थायो, जों माजों हाख'नो, बिमायाबो बुंफादेरदोंमोन। एमब्राब्रा गाबबायबाबो बिटेक फरायनो मोनासै रोंसारा। खाथिनि साइन्स कलेजावनो मुं थिसनजामारबाय। सानसेखालि गावनि फोरोंगिरिया रोंसारखौ लोगो मोनना बुंबाय, रोंसार, नों बिटेक खालाममारबायना? नाथाय रोंसारा दुखु गोनाङै गासैबो बाथ्राखौ खिन्थाबाय। अब्ला फोरोंगिरिया मोनसे खायदाजों बिमा बिफानि गोसोखौ खावनो रोंसारखौ फोरोंहरबाय। फोरोंगिरिनि बाथ्रा लाना रोंसारा बुंहैबाय, आयै, आंनो KTM बाइक नांगौ, नङाब्ला आं कलेजाव थांला। खोथाखौ खोनानानै बिमा बिफाया बादा होबाय आरो रायबायबो। नाथाय रोंसारनि अख्राजों हायाखिसै। जाउनाव बिफाया बुंबाय, दे, आं बायना होनोसै। अब्ला रोंसारा रागाजों बुंबाय, मा बायना होनोसै? माजों बायना होगोन नोंसोर? बिनि रागाखौ नुनानै बिमा बिफाया सोमोनांना बुंफिनबाय, माथो जाफिनलायखो? अब्ला बिमाया बुंबाय, LIC आव दोननाय दंमोन, बेखौनो बख'नोसै। अब्ला रोंसारा बुंबाय, आंनि एडमिसननि थाखाय बेनो थोयोमोन, नाङा आंनो KTM। बिदि बुंना रोंसारा ब्लद थाङो। बिमा बिफाया गल' नाहरनाल' जिंगासिना थायो।